अयथासार नै अन्थाइया जा साइजखा बरियालै अयथासारलै नै ब्रे ब्रे बाखा मार्बल बायदि बाखा गथा गथानो नै ब्रे ब्रे बाखा बे मा साइज नै खाख्राव-ख्रावनो गथा दुलुलु साइजथारखा नै अयथासारलै लामा जायगा बुंजोबबाय जामबावबायसो एसे नै ओरैबो नै अयथासार मा साइज नै अयथासार ओरैबो जा साइज खालै नै अयथासार जेरैथिंबो अन्थाइ सारिय'फाले खुवासो खुबायदों गुफुरनो नै अयथासार अन्थाइलै हाग्रा बंग्रा बुंजोबबाय नै अयथासार जेरैथिंबो अन्थाइ नै जा साइज गथाखा गय बारि बागान बारिफ्रा नै गुफुरल' अयथासार हाग्रा बंग्रा हनै गुफुरल'खा अन्थाइया अयथासार अन्थाइ नै देन्जारलै मैखोम फाखा